खुलुमबाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन आंनिसिम गोसो गोरबोनि अननायखौ बयनोबो जासिहरनाय जाबाय। आं दिनैहाय मोनसे भिडिअ फंबाय गेदेर दाय हमनानै लाबाय मोनसे सरिबो बुंहोस्लाबासै एम जे बिथांनि सोमोन्दै गुसुं लाबोनो सानदों। जोङो गेरेन्टिफोरखौहाय मानो सुज्रायलाया, मानो कनसिडार होनो हाया, अब्ला बै केस होग्रा आइजोफोरा गावसोरनो गोरों गोराखाब्ला, गावसोरनो रोंखा राखा सासे राइटार्स जालायनानै मानो बे नंखाय फट' एडिट खालामदेरनाय खामानिनि थाखाय इसिबां गिदिर बिथांखौ केस होखो? जुदि नोंथांमोना राइटार्सबा बा मानसि गिदिरबा बेफोरबायदिखौथ' माखासे साननाय हनायनि गेजेरजोंहाय सावरायलायनायनि गेजेरजों बिथां एम जे आखौ लिंहरनानैहाय माखासे बुजायनो हागौमोन ना? बिथांखौ मानो बे मोनसे सावगारि होदेरनायनि थाखायनो इसिबां गिदिर साजा होखो? अब्ला नोंथांमोना बै सासे सेंग्राखौहाय सुइसाइड खालामनो थिनबाय नामा? बिथांखौ बुथारनो नागिरदों नामा? जोंनि बर' हारिफ्रा सुइसाइडआ मानो जायो? दायो जुदि बे एम जे नि जायगायाव सोरबायामोनब्ला कि जाने सुइसाइडबो जागारगौमोन। जेब्लानाखि सुइसाइड जानानै थांगोन अब्ला दायनिगिरिया सोर जागोन? नोंथांमोनासो जागोन। दिनै बिथाङा सुइसाइडनि खोथा ओंखारदों। हयथ' जानो हागौ बिथांनि न'खराव इसिबां गैया। बुंनाय बायदिब्ला बिथाङा दिनै कर्टआव थांनो थाखाबो गैया होननानै खोथा बुंदों। बिथाङा डनेट बिदों, रिकुवेस्ट खालामदों, खावलायदों। अब्ला नोंसोरो जेन'बा गोरों गोरा इसिबां रोंखा राखा जानानै मानो बेल' खोथाखौ बुजिया जाखो? बेथ' सासे मानसिखौ बुवाखै, सोरखौबाथ' जिनाहारि खालामाखै, सोरनिबा गिदिर दायथ' मावाखै। आंनि नुनायाव बिथांनि गार्लफ्रेन्डजों लोगोसे थाफानाय फट'आवबो बिथाङा माखासेखौ आन्दो खालामदों। अब्लाबो मानोथो इसिबां साजा होनायनि, जेलाव थांलायनायनि मानोथो केस होलायनांगौ जाखो? नोंथांमोना लिंहरनानै रायज्लायनो हायोमोन ना? बिदि खालामनो हामा, बिदि दा खालाम, नङाब्ला जों बिदि मावगोन, बेफोरबायदि जों खालामगोन होननानै। इमिडियेटलि मानोथो बिना कनसिडारावहाय मानोथो खनसेनो बेफोरबायदि केस होखो? बर' हारिनि खौसेथिया बेनो नामा रायजोफोर? आंनि मथेब्ला बियो मोजां जायाखै। बिसोरखौहाय खेमा होनो हायो, वार्निं होनो हायो खनसेसोआ। मानसि हिसाबै बयबो भुलखौ मावा नङा मावजोबो। बेयावहाय खेमा होननाया थानांगौ। बेफोरबायदि इसिबां अननाय गैद्रायि जानो नाङा मानसिया। गावजों गाव बेबो हारिजों हारि, गुबुन हारिबो नङा। दा बिथाङा बेसेबां सिरियासआव दङ? दिनै गाबोन बिथाङा दुख थैनानै थाङोब्ला नोंसोरखौसो हमगोन। जाहाथे दाया गिदिर जाया बिनि सिगांनो बिसोरखौ अननानै निमाहा होयोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो। आंनिफ्राय बे फंनैसो रावा एसेनोसै। आरो एम जे फंबाय, बिथाङा दायाखौ मावबाय होननानै जों सानबाय। अब्लाबो बिथाङा इसिबां गिदिर दाय मावाखै, बेफोरबायदि जेल जाद्लायनो हानाय, जेल जाद्लायनांनाय दाय मावाखै होननानै जों सानदों। ना मा बुङो इउटुबार लोगो नोंथांमोन? जुदि नोंथांमोना सापर्ट दङब्ला
कमेन्ट बक्सनि गेजेरजोंहाय फोरमायहरदो। दिनै गाबोन इउटुबारफोरखौहाय ओरैबायदि माबा मोनसे खालामनो प्लान लागासिनो दङ खोमा। जों इउटुबार साफ्रोमबो सानदो मा बुंलायो। आं भिडिअखौ बेसेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन। बाय लोगोफोर। बर' हारि जै जाथों।